डिमाकुसिनि गेलेग्रा फोथाराव थांनाय 27 जानुवारि 2020 आव जालांनाय थार्ड बड' पिस एकर्ड बे एकर्डखौ लानानै भेरगाव महकुमानि सिङाव थानाय रायजो राजा आरो लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया जथायै गुबुन गुबुन आफादखौ लानानै सिगनेटरिस जायफोर दङ प्रमद बर', गबिन्द बसुमतारी आरो गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ बरायदों आरो बे बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों सिगनेटरिस बिथांमोना आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फ्राय जोङो बे थार्ड बड' पिस एकर्ड बा बिटिआर एकर्डआव मोननो हानाय जायफोर दफा आरो बे एकर्डनि गेजेरजों बर'फोरनि हप्स एन्ड एसपिरेशना फैबाय थानाय समाव जों बेसेबां लेभेलसिम जोङो फुलफिल खालामनो हागोन जिहेतु बे मोनसे हिस्टरिक एकर्ड आरो बे एकर्डआव बर'फोरनि बिटिआर रिजन बर' कसारि काउन्सिल आरो लोगोसेनो एसटि हिल कार्बि आंलंनि आरो डिमा हासावनि बर'फोरनि थाखाय बेयाव सोसननाय जादों आरो नेशनेल लेभेलाव बा गुबुन गुबुन स्टेटआव थानाय बर'फोरनि कालचार लेंगुवेज आरो आइडेन्टिटिखौ रैखा खालामनो थाखाय बड'फा जि सेन्टार अफ एक्सेलेन्स बेखौ गायसननायनि थाखाय बेयाव लिरनाय दङ आरो जायफोर दफाफोरखौ लानानै बर' हारिया फैबाय थानाय 100 इयार्सआव बा गोलाव समसिम रायजो जालांनो हानाय गासैबो बिथिंनि जिफोर बेयाव क्लजेसफोर जों मोननो हादों बे क्लजनि गेजेरजों बर' हारिनि आबुं जौगानायनि थाखाय बर' हारिनि सान्थि प्रतिष्ठा बा गोजोन थासारि गायसननायनि थाखाय जोङो माबायदि हाबा मावलांगोन बे गासैबो बाथ्राखौ फोरमायनाय जादों आरो स्पेसियेलि सिगनेटरिस अर्गेनाइजेसन एबसु एनडिएफबिनि मोनब्रै आफाद आरो एबसुनि दैदेनगिरि प्रमद बर' जाय सिगनेसार होदोंमोन आरो लोगोसेनो गबिन्द बसुमतारी डिआर नाब्ला धीरेन बर' आरो बिसावरायग्रा बिथांमोनखौ सेलुट होनानै रायजोफोरा मान होदों आरो दिनै बे बरायनाय हाबाफारि दा बेनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जि मोनसे नेशनेल जि कमिटमेन्ट भारत सरकार बा आसाम सरकारा एस्टाब्लिश खालामबाय आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिबो मोनसे नेशनेल रेसपन्सिबिलिटि बर' जातिनि फारसे जे गोलाव समनि अस्ट्रनि आन्दलन आरो गणतान्त्रिक जि आन्दलन दुलाराय बर' फरायसा आफादा रेल लामा राजा लामायाव खालामबाय हांगार स्ट्राइक खालामबाय आरो बिनि उनाव टेबोलाव जिरायनायनि उनाव गासैबो जुक्तिखौ होनायनि उनाव आल्टिमेटलि जोङो मोनसे मोजां एग्रिमेन्टआव बा एकर्डआव जोङो फैनो हादों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे एकर्डखौ आरो बे एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय नेशनेल रेसपन्सिबिलिटि जोंहा दङ आरो बे रेसपन्सिबिलिटिखौ लानानै जों सल्जार खालामगोन गोबां दुखु खस्थ'नि बिनिमयआव गोबां त्यागनि बिनिमयआव 5,000 जायफोर सहिद बिथांमोननि बिनिमयआव रायजो राजानि गोलोमदै रायजो राजानि थाखा फैसा माइरं दै खांनानै आन्दलन खालामनायनि बिनिमयआव सान्दुं अखा हाग्रायाव थानानै भारत भुटान आरो म्यानमार बांलादेशआव थानानै जोंनि जोहोलाव जायफोर एनडिएफबिनि केडार दैदेनगिरि बिथांमोना जुजिबाय बे गासैखौबो लानानै जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव जि मोजां फिथाइ मोनबाय बे फिथाइखौ रायजो राजानो मोजाङै मावफुंना होनो हाथों आरो बेनो जोंनि गुबै बिबान आरो बे एकर्डखौ आखरे आखरे इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारखौ गोख्रैनो दुलाराय बर' फरायसा आफादा लोगो हमनानै जों नारसिनगोन आरो बे कन्टिनिउआस जोंनि जि प्रेसार बे प्रेसारा जोंहा थागोन दा बेखायनो रायजो राजानि जि लुबैनाय रायजो राजानि जि हास्थायनाय बे हास्थायनाया बर' हारिया माने आगानसे आगाननै आगानथाम फार्स्ट सेकेन्ड आरो थार्ड जि जोङो आवगायबोबाय बे आवगायनायनि गेजेरजों आल्टिमेट जोंनि जि गल आल्टिमेट जोंनि जि एजेन्डा बे एजेन्डायाव जोङो थारैनो जों सहैगोन आरो बेखौ जोङो फोथायनाय लाखिदों आरो इसोराबो बिनि सायाव जोंखौ माने जोंनो जोंनि आर'जखौ जाहाथे इसोराबो खोनासङो जों बेखौनो मिजिंथियो दुलाराय बर' फरायसा आफादा सिन्स इनसेपसन गायसननायनि समनिफ्राय बर' जातिनि पलिटिकेल डिमान्ड पिटिसिनि समाव उदय आसलनि डिमान्डआव जोङो हाबा मावदों बै समनि दैदेनगिरिया 1987 निफ्राय बड'फानि दैदेननायाव आलादा रायजोनि सोमावसारनाय बिथांनि रुंसारि जानायनि उनाव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिनि लिडारशिपआव
BAC सुक्तिया जादों आरो बियो बै समनि आपिलमोन बिनि उनाव 1996 आव फिन दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक आन्दलन खालामदों BLT नाय हाथियार लाग्रा हानजाया अस्त्र लाना आन्दलन खालामदों आरो बिनि उनाव 2003 आव BTC सुक्ति जादों आरो बे सुक्तियाबो बै समनि मोनसे आपिलमोन आरो जोङो जिरायथ'नानै खेबसे जों गावखौनो मजबुत खालामनानै दाफिननानै जोङो आल्टिमेट गलाव थांनो थाखाय मोनसे बे प्लेन आरो पलिसिजों फैखानाय आरो दिनैबो BTR सुक्तिसिम जे NDFB नि मोनब्रै आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद UBP जों जे सफैबाय बेबो बे समनिनो आपिल मानो होननानै बुङोब्ला जोङो आल्टिमेट जे जोंनि एजेन्डा दङ बे एजेन्डाखौ जोङो जुदि फुलफिल खालामनोब्ला जोङो लामा ससेयाव थारैनो गासैबो हिसाब निकास खालामनानै मोनसे मोजां सुस्थ' जोङो साननायनि गेजेरजों डिसिसनखौ जों लादों आरो बे आपिलखौ नायनानैनो बे BTR रेकर्डआ जादों दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो बर' हारिखौ थगायबोफेराखै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनो नांनाय मोनफ्रोमबो बिथिङाव मोनफ्रोमबो जेंनायाव गसंथादों रैखाथि होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव जाय बिबानगिरिफ्रा आफादगिरि गाहाय नेहाथारिनि बिबानखौ लानानै हाबा मावलांबाय बिथांमोननि बर' हारिनि सायाव जि अननाय बर' हारिनि जि जातीयता बायदि साननाय बर' हारिनि खैफोदनि समाव आंखालनि समाव बिथांमोना गाबथानानै बर' हारिनि आइडेन्टिटिखौ रैखाथि होबोनाय बे गासैबो जोङो जुदि बिजिरनानै नायो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा थगायनाय दुलाराय बर' फरायसा आफादा बबेबा खैफोदनि समाव खारखोमानानै थानाय बे माब्लाबाबो जोङो नुनो मोना आरो बेखौ जारिमिनानो दुलाराय बर' फरायसा आफादनि हिस्ट्रियानो बेखौ क्लियारलि माने डिसक्ल'ज खालामो खिन्थायो दा बेखायनो सोरबा पलिटिकेल पार्सना गावनि पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय बा हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि जांसाराव गावनि थामोनथाखौ पलिटिकेलि गावनि जे कब्जा बेखौ लाखिनो थाखाय मोनसे जातीय आफादखौ माहारि आफादखौ बिथाङा बेबायदि थगायसुला बा थगायबोदों होनना बुंनाया बे जोबोद लाजिथाव मुगैथाव आरो जों बेखौ सोंखारियो दिनै जों आसामाव नुदों जे आसामाव जायफोर सरकार खुंबोदों दिनै आसामनि जाय थुनलाइ आफाद बा आसामनि फरायसा आफादफोरखौ मालाबाबो बेबायदि दैदेनगिरिफ्रा सोंखारियाखै मोनसे मर्यादा गोनां बाथ्रा बानबुंथायनि गेजेरजों बाथ्राफोरखौ दान्थे बिदान्थे खालामलायो दा बेखायनो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंखौ लानानै जाहाथे रावबो पलिटिसियाना रावबो माने राजखान्थि दैदेनगिरिफ्रा जोंखौ हारिनि माने खाथियाव मेलाइन खालामनानै जोंनि मुंखौ जाहाथे बिसोरो मुं सुनो थाखाय आवगायबोआ बा बिथांमोना बे हाबाखौ मावा बेखौ आं आपिल खालामगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मावो जों रायजोफोरनो खिन्थायो दुलाराय बर' फरायसा आफादा जायफोर रिजुलेसनखौ लायो बे रिजुलेसना हारिनि थाखायनो जायो दा बेयाव सोरखौबा थगायनाय सोरखौबा नासयनाय बे हिडेनलि माबा मोनसे एजेन्डा लानाय बे मालाबाबो जाफेराखै आरो इयुनावबो जानाय नङा आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो हाया बे दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधान प्रिन्सिपाल आइडिअलजियानो बेखौ खिन्थायो दा बेखायनो बिनि सायाव जोंहा गोदानै आरो स्पष्टीकरन होनो गोनां गैया बे बिथांनि बाथ्रा आरो बिथाङा बेफोर बाथ्रा बुंनायनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो आं बेखौनो आपिल खालामो